बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै गोनांथारै सावरायदों एबसु बर' थुनलाइ आफाद आरो BKWCनि गेजेराव दिनै गुवाहाटी नोगोरमानि खानाफारायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बे गोनांथार जेंनाखौ लानानै सावरायलायदों। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर चरण नार्जारिनि मासि लानानै सावरायनाय मेलाव आसाम सरकारा बर' बिजोंनि थाखो 2 नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजियाव फोरोंनो थांखि लानायनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे गोनां मेलनि गेजेरजों एबसु बर' थुनलाइ आफाद आरो बन्द खालामनांगौनि थाखाय एबसु बर' थुनलाइ आफाद आरो BKWCनि दैदेनगिरिफ्रा खौसे थांखि लादों। मख'नो गोनांदि अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुमा खावलायनायाव लेखायै BKWC सरकारा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनो थाखाय थांखि लानाय जादों। बे गोनां सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, बुंथिगिरि अबिद नार्जारी, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरिया बाहागो लादों। सावरायनायाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि डक्टर चरण नार्जारी, लोगो आफादगिरि प्रशान्त बर', गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, नेहाथारि बिनय कुमार नार्जारी आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। ओरैहाय BKWCनिफ्राय मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी, प्रदीप स्वर्गियारी, प्रणब बर' आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। फारसेथिं अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनिफ्राय आफादगिरि मदन स्वर्गियारी, गाहाय नेहाथारि तानेश्वर ब्रह्म दैमारी आरो नेहाथारि सुशील बसुमतारीयाबो बाहागो लायो। गुवाहाटी नोगोरमानि खानाफारानि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सावरायनाया गोनांथार मेलाव माखासे थांखिफोर लानाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।